बहाय थांगासिनो दं दा? जोङो मैनागुरियाव थांगासिनो मैनागुरि नावआवसो गाखोहोनांबाय जारलाथारना मैनागुरि जिरायनानै दं नै जों दहाय थांदों रेजो फोरनावलाय बन्द' जों दहाय थांदों बैनागुरि गामियाव दै गिदिर बारदों गियो मा रायलायदों दा मैनागुरियाव बेरायनो नागिरदोंमोन जिबाय नामा नोंनो बिरादनो प्रत्येक बोसोराव प्रत्येक सेन्टाराव माबायो थामसा एखमबा बोसोरबा एखमबा बोसोरथाम बोसोरनैबो जानो हागौ ओरैनो जेनेरेल मानसिफ्राथ' नाखौ हमनो हानाय नङा ना हायो सोरबा हमो हमजोबो गामिफोराव गामिफोरना हमजोबो माना गैया आरो खिन्थु लार्ज स्केल कमार्शियेल लेभेलाव माना दङ कमार्शियेल लेभेलाव हाया आरो न'नि जानायबा ओरैनो एसे एनैल' हाबाय माने नोङो नाव लानानै एकदम गिदिर लार्ज स्केलाव हाया आरो बे फिसा फिसौ ओरैनो संसार सालायनो थाखाय ना फिसा फिसा हमग्राफ्रा हायो जायखिया बे माने हाइ लेभेल माने बिराद गिदिर लेभेलाव नाव लालायलायनानै माबानानै हाया आरो बिदिया बन्द' आरो ओमफ्राय बे पेरासुटआव गाखोलायनानै गवाफ्राव खालामहैया होमबा बेफोरबायदि खालामोबा बिराद मोजां जागोन जोंनि टुरिजम डिपार्टमेन्टआ नाथाय साना 12-13-14 औ बे मासावहाय जों बानायनाय जादों माने फ्लटिं मार्केट बेफोरबायदि फेस्टिभेलबो बानायबा मोजां जागोन बायदि मोनो आं फ्लटिं मार्केट फेस्टिभेल बेफोरबायदि ना जेनेबा जानाय लोंनाय बे दैयावसो बायहेरायाव नङा नावआवनो नाव जावनानै बेफोरबायदि खालामोबा बिराद माने प्रमसन जागौ मानो होनबा बेल' नङा जोंना गिर बिलो दङ दिप्लाय बिलो दङ ओमफ्राय मा बिलो मोनलाय बियो सारायसर माने जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिराद लाखि गिदिर गिदिर बिलो मोनथाम दं नाथाय जोङो दासिमबो बाहायनो रोङाखै आरो बाहायनो रोङोबाथ' आयौ बिराद फाग्ला जागोन बाहाय आं दहाय होनखाबायना जेन'बा स्पिड बट सालायनानै पेरासुट गाखोनानै उरनाय गोजौजों माने बिरनाय आरो बेफोरबायदि हायो आरो बेखौ माखासे जोङो माने इन्टारेस्टेड माखासे जोंनि गोजौ लेभेलनिफ्रायबो बेबायदि सुबुं थानांगोन आरो जों गाहाय लेभेलनिफ्रायबो प्रेसार होनाय खोनाबाय नाथाय जोङो ओरैनो बेफोरबायदि एक्टिभिटिसखौ खालामनो गवा बायदिसिना बै बिचफ्राव गोजान गोजानाव थाङो जोंबो बेफोरबायदि एक्टिभिटिसखौ लाबोयोबा टुरिस्टफोरखौ बिराद एट्राक्ट खालामनो हागोन बायरानि मानसिफोरखौ लाबोनो हागोन मा होनोमोनलाय गरिपुर नामा खाथिजों औ बे दौसिजों मोनसेना खालायजायो नङा Ayo, ada silang kayu. Oh, pas deh. Halo.